गिबि गिबियावनो टिके एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनै जों नोंथांमोनजों मोनसे गोनां टपिकनि सोमोन्दै सावरायनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय फैबाय थानाय 2022 मायथाइयाव जा आसाम टेट जानो थांगासिनो बेखौ लानानै जोङो नोंथांमोनजों मोननैसो टपिकखौ लानानै सावरायनो आखायाव लादों। जिहेतु जोङो दिनै बे सावरायनायाव जोङो एलपि लेभेलनि सानखान्थि आयदा आरो बै सानखान्थि आयदानि जोङो जोंना सिलेबास हिसाबै सिलेबास होखानाय दङ। बेयाव डाटा हेन्डलिं होननाय मोनसे दङ। बिनि जोङो माखासे बाहागोखौ जोङो सावरायनो थाखाय आखायाव लादों। जिहेतु नोंथांमोना बयबो हेफाजाब होगोन बेखौ आसा खालामबाय आरो जों दायो बे सावरायनायखौ जागायलांदिनि। दा जों गिबियावनो बे खारि बाहायनाय बा खारि बुथुमनायबो होनना बुङो। नोंथांमोना खारि बाहायनाय बा खारि बुथुमनायखौ गिबियावनो एसे बुजिना लाग्रोनाया मोजां जागोन। खारि बाहायनाया मा बियो? खारि बाहायनाय होनना बुङोबा जों सरासनस्रायै हमनानै ला नोंसिनि गामियाव साबेसे मेट्रिक पास जादों, साबेसे बिए पास जादों, बैफोरनि कालेक्सन बुथुमनायाबो मोनफा मोनफा खारि बाहायनाय जायो, खारि बुथुमनाय जायो। दा बै खारि बाहायनायनिनो जोङो मोननैसो बाहागोखौल' जोङो बेयाव सावरायनो थाखाय आखायाव लादों। दिनैनि बे समाव जोङो सावरायनो थाखाय जोङो मोननैसो टपिकखौ लानाय जादों। बेनो जाहैबाय मिरु मोखांथायनि जखाफोर होननानै बुंनाय जायो। मिरु मोखांथायनि जखा, मिरु मोखांथायनि जखाफोर। बे मिरु मोखांथायनि जखाफोरा दा जोङो होखानाय जों जायखौ सावरायनो लादोंमोन बिनि जोङो सेथि नाम्बाराव दङ गेजेरथि। दा जों गेजेरथिखौ सावरायदिनि, गेजेरथिखौ माबायदि दिहुनो जों नायदिनि। दा बै गेजेरथिखौ दिहुननो थाखाय जोङो मोनसे एग्जाम्पल लादिनि। एग्जाम्पलाव जोङो नैबे माखासे अनजिमाफोरखौ लागोन, जेरै 2, 4, 9, 1, 6, 3, 5, 8 आरो मोनसे लाबावनि जोङो 7। जों 13 अनजिमा लाबाय। नैबेफोरखौ मोनफ्रोमखौ मोनफा मोनफा नायबिजिरनायनि अनजिमा होननानै बुंनाय जायो। नायबिजिरनायनि अनजिमा, नाम्बार अफ अबजारभेसन, बेनि थाखायनो जों एन जों दिन्थियो। दा जोङो गेजेरथि दिहुननो थाखाय जोंहा माखासे आदबफोर दङ, नाथाय जों बेयाव आदबफोरखौ बाहाया। जोङो थोंजों एकदम सुंथाबै माबायदि गेजेरथि दिहुननाय जायो जोङो बै आदबफोरखौ बाहायगोन। दा बेयाव नोंथांमोना नायदो गेजेरथिखौ माबायदि दिहुनो। 1 नाम्बाराव दंमोन गेजेरथि दिहुननाय। गेजेरथि जोङो गेजेरथि दिहुननो थाखाय मा खालामनांगौ गोनां जायो? जोङो गिबियावनो नैबे अनजिमाफोरखौ जौगाफारियावबो साजायना लानो हायो। जौगाफारियाव साजायालासिनो जा दं बेबायदि दोननानैबो जों बानायनो हायो गेजेरथि दिहुननो थाखाय। दा जोङो बेखौ जा दं जेरै दं बेबायदिनो जोङो दोनगोन आरो बिनि टटेलखौ दिहुनना लानि। बिनि गासै टटेला जागोन 23। ओमफ्राय बेयाव मोनबेसे अनजिमा लादों जोङो? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 10 अनजिमा दङ। बै 10 अनजिमाजों जोङो राननांगोन। दा जोङो 10 जों 10 जों जुदि जों 53 खौ रानोबा जोंना 5.3 जायो। होमबा नैबे होनाय अनजिमाफोरनि, नैबे नायबिजिरनाय अनजिमाफोरनि गेजेरथिया जागोन जोंना 5.3। जोङो बेबायदि थोंजोङै गेजेरथिखौ बेबायदि दिहुननाय जायो। दा जोंना नैथियाव दंमोन गेजेरगां। नैथियाव दंमोन जोंना गेजेरगां। जोङो गेजेरगां दिहुननो थाखाय जोङो गुबुन एग्जाम्पल लानाय नङा। जों नैबे गोजौआव होखानाय एग्जाम्पलनिफ्रायनो जों गेजेरगांखौ दिहुनगोन। दा जोङो गेजेरगां दिहुननो थाखाय गिबियावनो जोङो जौगाफारियाव साजायना लानांगोन। नैबे होनाय अनजिमाफोरखौ जौगाफारियाव साजायोब्ला मोनगोन जोङो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8आ जोंना मोननै जानानै दङ आरो मोनसेया जाहैबाय 9। बेबायदि जोङो गेजेरगां दिहुननो थाखाय जौगाफारियाव साजायना लानांगौ। दा जौगाफारियाव साजायनाय लोगो लोगो जोंना बिदि जाबाय। दा जोङो बे होनाय अनजिमाफोराव बयनिख्रुइ बांसिन बबे अनजिमाया नुजादों, बै बांसिन नुजानाय अनजिमायानो नैबे होनाय खारिनि गेजेरगां जागोन। होमबा थामहिनबा गेजेरगाङा मा जागोन? बिनि गेजेरगाङा जागोन जोंना नै बेयाव डाइरेक्ट खननै नुजादों, 2 टाइम्स। बेनिखायनो नैबे होनाय अनजिमाफोरनि गेजेरगाङा 8 जागोन। मालाबा अनजिमा मोनथामबो नुजानो हागौ, मोनब्रैबो नुजानो हागौ। बयनिख्रुइ बांसिन नुजानाय अनजिमायानो गेजेरगां जायो। दा जोंना थामथियाव दङ गेजेरमा। गेजेरमा जायखौ जोङो बुङो मेडियान।
होमबा गेजेरमायाव खिन्थु जोङो मोननै बाथ्राखौ गोसोआव लानांगौ मोनसेया जाहैबाय जरा आरो मोनसेया जाहैबाय बेजरा नायबिजिरनायनि अनजिमाया मालाबा बेजराबो थानो हागौ मालाबा जराबो थानो हागौ अब्ला जोङो बेजराबा एसे आलादा रोखोमै बानायनांगोन जराबा जों एसे आलादा रोखोमै बानायनांगोन दा जोङो एग्जाम्पल हिसाबै बेजरानिखौ लागोन बेजरा बिदिन्थि हिसाबै जोङो नैबे अनजिमाफोरखौनो लानि 1 2 6 8 9 7 4 5 3 नैबेयाव जों बुथा अनजिमा लाबाय बेयाव बुथा अनजिमा दं गासै जों बेखौ जौगाफारियाव साजायनांगोन जौगाफारियाव साजायोबा बिनिया जौगाफारियाव साजायोबा ओरै जागोन बेयो 1 2 3 4 5 6 7 8 9 बेयाव गासै बुथा अनजिमा दं जों जौगाफारियाव साजायबाय दा जौगाफारियाव साजायखांनायनि उनाव जोङो ओरै आगसिथिं मोनब्रै आरो आगदाथिं मोनब्रै गारनानै गेजेराव जाय अनजिमा जागोन बै गेजेरनि अनजिमायानो गेजेरमानि मान जागोन थामहिनबा गेजेरमाया 5 जागोन अब्ला नैबे अनजिमानि गेजेरमा नैबेयाव होनाय नायबिजिरनायनि अनजिमाफोरनि बा नैबे खारिनि गेजेरमाया 5 जागोन दा बिनि उनाव दंबावो जरा अनजिमानि थाखायबो जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनि बेनो जाहैबाय 2 6 8 9 7 3 3 4 5 नैबे अनजिमाफोरखौ लाबाय जोङो दा बेखौबो जोङो गेजेरमा दिहुननो थाखाय जोङो बेखौबो जौगाफारियाव साजायनांगोन अब्ला बिनि जौगाफारिया जागोन बिनि जौगाफारिया 1 2 3 3 4 5 6 7 8 9 नैबिदि जौगाफारियाव साजायनायनि उनाव बेखौबो जोङो आगसि आरो आगदाथिं समान समान गारनानै ओरैबो मोनब्रै गारनानै जोंहा गेजेराव मोननै थायो नै बिसोर मोननैखौ जोङो दाजाबनांगोन बिसोर मोननैखौ दाजाबनानै बिसिनि गर दिहुननांगोन माने बिसोर मोननैखौ दाजाबनानै जों नैजों राननांगोन अब्लानो जोङो बे होनाय अनजिमाफोरनि गेजेरमाखौ मोनो जरानि बेलायाव बिदिब्ला गेजेरमाया जागोन बिसिना जागोन 4 जों 5 जों जोंना 9 जाबाय 2 जों डिवाइड खालामोबा 4.5 नोंथांमोना दा बुजिबाय जानांगौ गेजेरथि गेजेरगां आरो गेजेरमाखौ जोङो माबायदि दिहुनो बेबायदिनो जोङो गोरलै आदबजों बेबायदि दिहुननानै जों गेजेरथि गेजेरमा आरो गेजेरगांखौ दिहुननो हानाय जायो दा नोंथांमोनखौ आसा खालामबाय एसेबाबो बुजिदों एसेबाबो जोंनि नैबे खोन्थानायजों एसेबाबो नोंथांमोना बुजिनो हादों